Hello everyone, it's me Omid. Welcome back to my vlog YouTube channel. So guys, fैलायबाय नोंथांमोननि सायाव मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोना थाबनो एसेबाबो हमनो हादों जानांगौ आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायनो थांगासिनो स' माने आं दिनै भिडिअ बानायनो टारगेट गैयामोन बाट बानायनांगौ जाबाय आरोना नैबे जाबाय जोंनि दैमा गाइस आं बेयाव फैनो होननानैनो माने आंनि बाइकखौ आं न'निफ्राय दिहुनदोंमोन आरोना स' बेयावनो मोनसे आंनि बाइकजों मोनसे प्रब्लेम जाना होबाय बे बाइकनि प्रब्लेमखौनो नोंथांमोननि दिनै आं एसे शेयार खालामना होननानै दिनै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना गाइस ओमफ्राय दाखालि जोङो सानडे राइड थांगोनांमोन अखानि थाखाय थांनायखाय नोंथांमोननि थाखाय बिराद अखानि थाखाय ओंखारनो हायाखैमोन आरोना थारमाने गाइस नैबे बाइकआ जाबाय आंना R15 BS6 V4 थ' आं माने दिनै बिनिनो अनार हिसाबै अनारशिपनि मोनसे रिभिउ होना होनो नोंथांमोननि सायाव नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जाबाय V3 जो एसे कम्पारिसन खालामनानै नैबे मोनसे भिडिअखौ बानायगोन आरोना आं टेस्ट दिनै नोंथांमोना नायलांदो आं माने जिनि अनार हिसाबै नै बाइकआव मा प्रब्लेम बा नै बाइकआ V3 निफ्राय बेसे मोजां बेसे हामा बेखौनो नोंथांमोना एसे फोरमायना होनोसै आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय होमबानो मिथिजोबगोन नै बाइकआ मोजां ना हामा V3 निफ्राय मा फिचार्स दं मा आपग्रेड बानायना होदों बाट माबा हामा बेखौबो नोंथांमोना दिनै फोरमायनो हाजोबगोन आरोना गासैखौबो थ' होमबा गाइस बारा गोबाव थाला डाइरेक्ट थांसै मेन पइन्टआव थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना जाय V4 लानो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था गाइस होमबासो बुजिगोन नोंथांमोना माने बेसे मोजां बेसे हामा आरोना थ' होमबा थांसै गाइस मेन पइन्टआव थ' नायलांबाय तो गाइस नैबेनो जाबाय आंनि V4 आरोना गाइस V4 बाट जेबो खामानिनि V4 नङा बेयो तो माने गाइस आं दिनै नैबे बाइकनि प्रब्लेमखौ खिथानोसै नोंथांमोननो माने आं मा प्रब्लेम मोनखो मेन माने गाइस बिराद दुखु नांदों आरोना गोसोखौ बिराद दुखु नांदों स' बिदि जागोन होनना सानाखैमोन आं माने मा बुंनो आरोना थ' नोंथांमोना नायदो नैबे जाबाय गाइस V4 नि उनथिंनि आरोना नै बायबाय नुदों नोंथांमोना नुखार जानांगौ बायबाय आरोना गाइस बेयो बायबाय माने बाइकआ अस्ट्रेलियानिफ्राय आङो बेयाव हमदोंमोन आरोना फारसे हमनानै बेक खालामदोंमोन एसे थिखानाय बायदि एसे बोरैबा हमदोंमोन आरोना बेयाव हमना थिखांदोंमोन माने फासयदोंमोन स' बेयावनो थेम बायना होबाय नै नोंथांमोना नायगोन गाइस बायना होबाय आरोना मा बुंनो होमबा V3 निखौ गाइस हिलायनोनो हाया V3 निखौ जेबोआनो जानो थाङा V3 निया नैबे ओमफ्राय V4 निया खामानियानो गैया नै नाय नोंथांमोना नायनो हागोन खामानि गैया गाइस ओरैनो V4 नामावल'सो स्टाइलिशआ एसे मोजां दामखौ बुरजा लादो बाट V3 खौ पाटा मोना इफोरो गाइस पार्ट्सफोरा पाटा मोना मा बुंनो गाइस गोदान गारिया जुदि बिदि बायबाथाय दुखु नाङो आरोना V3 निया जेबोआनो जानो थाङा गाइस बेयाव हमना दिन थिखांनो हायो ओमफ्राय माने V4 निखौ मा बुंनो आरोना इमान दुखुनांथाव बाथ्रा तो गाइस बे जाबाय फार्स्ट मोनसे आरोना प्रब्लेमा मोनसे बेनो फार्स्टआ ओमफ्राय सेकेन्डआव खिथानोसै नोंथांमोननो गाइस आङो सेकेन्डआ जादों बेनिखौ नुदोंना गाइस इन्जिन कुलिनि थेमाखौ बियो इन्जिन कुलिनि थेमा बिनि खपायाबो गबाय आरोना आंनिया मादि गखो माया गखो पाटा मोनजिया सानसे माने सुनायावनो गदोंमोन आरोना नैनि खपाया सुनायाव गदोंमोन ओमफ्राय लगायफिनदोंमोन बेखौ लगायनानै साननैसो उनावनो गफिनलायबाय माने बेयाव गाइस ट्रेक गैया बिदि मारिनानै ट्रेक सिस्टेमनि गैया सोना होनांगौ लबर बायदिनो सोना होनांगौ बिदि सोना होनाय ओमफ्राय मादिबा एसे अफरदिंफोराव गलांबाय आरोना गाइस खामानि गैया बेबो बे मोनसे V3 एसे मोजां बुस्थु मारिना टाइट थायो बे खामानि गैया गबाय ओमफ्राय प्लास्टिकसो एसे माबा मोनसे मेनेज खालामनानै सलायगासिनो आं दा बर्थमान अनलाइन खालामदोंमोन फैथ'वाखै आरोना ओमफ्राय सेकेन्ड बे थांबाय फार्स्ट बे थांबाय सेकेन्ड थ' थार्डआव बुंनोसै नोंथांमोननो थार्डआव नैबे माने मावग्लुंजोबखायो आरोना गाइस मावग्लुंलाजोबो नै केटे हासिंबाथाय जुदि बेयाव पिलियन गैयाबा रावबो गैयाबा हासिं सालायबाथाय ओरै केटे मावग्लुंलांबाय थायो आरोना बे मोनसे जालायबाय गाइस रिजन ओमफ्राय नैबे आपनि दाखालि मायावबा बायलायखौ पाता मोनासै नै बे बायलायबाय खामानि गैया गाइस नै बे बायलायबाय आरोना आंनिया बेफोरथ' सिम्पोल लेसन बेफोर सिम्पोल बाट नैबेनो बायनाङामोन आरोना बेनि थाखाय आं दुखु नांदो ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना मा मटर साइकेल कानेक्ट गोबाङानो मिथिया बेयो मा बुस्थु जायो बहा कानेक्सन खालामनायनि मा वाइफाइ कानेक्सन खालामनायनि बिदि जायो आरोना बाट बियो बिदि नङा गाइस यामा मटर साइकेल होननाय मोनसे एप दङ आरोना यामानिनो बेयो जागोन एबा जाय सोर बानायदों बेखौ मिथिया बे एपखौ आं अपेन खालामना नायो आपडेट अनलि आपडेटानो फैबाय थायो आपडेटानो आरोना गाइस कन्टिनिउ आपडेटखौनो नुजोबबाय थायो मालाबा साइकेल आपडेट होनानै एसे कानेक्सन खालामना नायनो हायो दसेनो आरो माने खानसेसो उनाव खालामबाय माने निउ आपडेट जाय बानायदों माने बेबो रोङादां मानि थाखाय जादों बियो बे एपखौ जाय बानायदों बेबो माने मोजां मिथिया बेबो रोङा बेबो गाइस ओमफ्राय बेथ' बाद कानेक्सन खालामनानै माने बेयाव जिथुबा निउ फिचार्स नाय दोङो बेखौ माने मबाइलाव नायनो हायो हानायालाय खिन्थु डाइरेक्टलि सेम जाया गाइस बिदि सेम जाया थावखौ नायनो हायो गाइस जुदि 2 लिटार दङबा बेयाव खिथिगोन 3 लिटार 4 लिटार होमबालाय मा जाखो थका गाइस ओमफ्राय कुलिननि नोंथांमोना नायनो नै कुलिननि 33 सेलसियास आरोना माने कुलिननि बेसेबां हिट जादों इन्जिना बेसेबां हिट जादों बेखौ खिथियो आरोना ओमफ्राय माने बेयाव जुदि 33 दोङो ना गाइस दा 33 माने 33 सेलसियास आरोना इन्जिननि माने टेम्पारेचारा
ओमफ्राय माने नों मबाइलाव नुयोबाथाय 50 नुगोन 50 होमबा नायदो गाइस बेसां डिफारेन्स माने एक्जेक्टलि नङा आरो एक्जेक्टलि खिथिखाया बेयाव एन्ड गाइस नोंथांमोना नायगोन बेयाव TCS कन्ट्रल अन दङ आरो ना गाइस बेयाव बेखौ एसे मोजां खालामना होदो TCS कन्ट्रल अनखौ ओमफ्राय माने गाइस बे बाइकखौ जुदि हुइलि मारिनोबा नोंथांमोना बेलेग इउटुबारफोरा बुंदो आरो ना TCS कन्ट्रलखौ अफ खालाम माने हुइलि मारिनायाव एसे मोजां जायो होननानै एसे हायो होननानै एसे थाङो आरो ना मोना खिन्थु आङो प्रेक्टिकेलि नायबाय गाइस हुइलि मारिनानै ससेनिफ्राय उथिया आरो ना ससेल' उथियो ससेनिफ्राय उथिया आपना आपनि माने पिकआपा डाउन जानो हायो आरो ना गोजान थांनो हाया आरो ना एरै उथिनानै ससेनि उनाव गोलैफिनखायो माने एसे उथिनाय लोगो लोगो साखाया जुदि एसे गिदिङोबा जायगायावनो आपना आपनि माने नैबे पिकआपा डाउन जायो आरो ना गाइस बे मोनसे बेखौ मोनसे मोजां नाङाखै आं मानि थाखाय जादों बाय हमना मोनाखै आं बेखौ इउटुबाव नायनानै मोजां नायफिननांगोन मानि थाखाय जायो बिदि ओमफ्राय माने नैबे ग्रिपआ मालाबा जुदि हाब्रुफोराव जागायावनो जुदि गिदिङोबाथाय पिकआपा डाउन जायो आरो ना जायगायावनो पिकआपा डाउन जायो मा बुंनो आरो ना ओमफ्राय माने 155 सीसीयावनो 2 लाखनि सायाव लादों नोंथांमोना सानना नायदो गाइस 155 सीसीयावनो जुदि 2 लाख लायोबा बेनि प्राइसा जादों अन रड 2,05,000 आरो ना गाइस 2,05,000 लुक्सा एसे मोजां नैथिं होना होदो LED DRL नैथिं दोङो LED प्रजेक्टर बेफोरलाय एसे मोजां नर्मेल लामायाव सिटिफोराव मोजां लाइटा हरनि टाइमाव किन्तु गाइस जेनाखि नों हाइवेआव थांगोन माने खुया नुयो आरो ना बारा मोजां नुवा आरो फक थाबाथ' बारा मोजां नुवा बिदि आरो ना मा बुंबावनो आरो बेकार गाइस बेकार नोंथांमोना V4 लानाङा आं बुंदों V4 लाना नोंथांमोना V3 लाबानो जाबाय कालारफोरा बेसां थिग नङा आरो ना एकदम कालारफोराबो बारा माबा गैया बारा माने स्ट्रं नङा आरो कालारफोरा नै नोंथांमोना नागोन नै गुगाजोब्बाय नै खारजोब्बाय ओमफ्राय माने साइनिंआ गोदानाव साइनिंआ एसे दोङोमोन दा गैला आरो ना गाइस बेनो खोथाया साइनिंआ गैला जालांजोब्बाय गोबां प्रब्लेम दोङो गाइस बे बेगाव गोबां प्रब्लेम दोङो दासो जादों माने 4 माहल'सो जाबाय आरो ना बेखौनो आं जिखिनि प्रब्लेम मोनदों बेखौनो नोंथांमोन फोरमायबाय आरो बोराय बायदि जि जायो बेखौ माने जालांबाय थागोन बेखौ उनाव फोरमायगोन नोंथांमोननो नैबे जाबाय गल्डेन सासपेनसन गल्डेन कालारनि सासपेनसन नादो बेखौ एसे हेभि होदो V3 नि साय एसे हेभि आरो ना एसे मोजां नाङो ओमफ्राय क्लासा स्लिपार क्लास बेखौ एसे मोजां नांदो माने गाइस नोंथांमोना जुदि लुक्सखौ नांगोबा लाजायो आरो ना लुक्सखौ नांगोबा लाजायो खिन्थु पारफरमेन्सफोरखौ एसे मोजां नांगोबा V3 लाबानो जाबाय V3 V4 माने लुक्सनि थाखाय एसे मोजां कालारफोराबो एसे मोजां नाङो सिख्लाफोरा एसे नायो आरो ना खिन्थु पिकआपआव हले V3 पाटा मोना गाइस पाटा मोना आरो ना उइलि सुलि मारिलां V3 बम हेभि उइलि मारिनोबो माने बेफोरो बारा खामानिनि बाइक नङा आरो ना गाइस लुक्सआव एसे मोजां आरो ना बेनो बाथ्राया ओमफ्राय प्राइसआबो गोगोम आरो मोनसे आरो ना नै बाइकआव प्रब्लेमा नों लंपेन्ट सपेन्ट गाननानै जुथा गानना जुदि बाइकखौ हाब्रुथिं सलायलाङोबाथाय आथिंथिं हाब्रु नांजोबो नैथिं सारखनजोबो आरो ना हाब्रुआ नैनि गबारखौ खेवना लादों आं खेवै सिगाङावबो सारोमोन दाबो सारा आरो ना लंपेन्ट सपेन्ट लेथ्रा जालांजोबो मा बुंनो बेफोर बाइकखौ गाइस खामानि गैया नोंथांमोना लानाङा बेफोर बाइकखौ जुदि सोरबा लानो सानदोंबा लाथारनाङा गाइस V3 लाबानो जाबाय V3 आरो MT ला गाइस MT इज द बेस्ट थ' माने आं गाइस नैबे भिडिअखौ बानायनो होनना सानाखैमोन बाट नैबे बायनायनि थाखाय आं बानायनो गोनां जाबाय आरो ना बेयाव हमनानै जुदि गारिखौ फार्स्टआव जुदि बायोबा मा जानो होनबा नोंथांमोना साननानै नायदो गाइस 2 लाखनि बाइक गोदान गारि हामा नाङो गाइस हामा नाङो गाइस हामा नाङो थ' गाइस दिनै भिडिअखौ बेयाव फोजोबनाय जासिगोन बारा गोलाव खालामबाय थाला स' आं दिनै नैबे बाइकनि अनार हिसाबै नोंथांमोननो जिखिनि फोरमायना होबाय माने जिनि बाइकआव जि प्रब्लेम जायो जि प्रब्लेम मोनाखै आं जिथु मोनदों आरो ना गाइस एक्सपिरियेन्स गाव सालायनानै प्रेक्टिकेलि जि मोनदों बेखौ नोंथांमोननो एसे फोरमायना होबाय थ' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामा गाइस प्लिज साबस्क्राइब खालामनाबानो जाय लोगोसे लाइक शेयार कमेन्ट आरो नोंथांमोना नुगोन धामाका राइट गाइस अखा सखाबो थांबाय अखा सखाबो हायाबा मोजां राइट नुगोन आरो ना थ' दिनै भिडिअ बेयाव फोजोबनोसै गाइस लाभ इउ अल टेक केयार बाय बाय गाइस बाय बाय